बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारतआ AFC एशिया काप 2023 बादायनायनि थामथि राउन्डआव थोंजों हाबनो मोनदों। क्वालिफायार बादायलायनायाव आफगानिस्तानजों ड्र गेलेनानै 15 जुन खालि थामथि राउन्डआव थोंजों हाबनो हायो भारतआ। नैथियाव दङ। आसामनि साब्रै फोरोंगिरिनि महर मुस्रिया नासा वेबसाइटआव नुजाथिदों। आसामनि साब्रै फोरोंगिरिनि महर मुस्रिया सानखांग्रा महरै नासा वेबसाइटआव ओंखारदों। नासा वेबसाइटआव सानखांग्रा महरै नुजाथिनाय साब्रै फोरोंगिरिफोरखौ जरहाट जिल्लानि बामुनपुख्रि हायार सेकेन्डारि फरायसालिनि फोरोंगिरि कंकन किशोर दत्त, बिन्द्र विद्यापीठ ME फरायसालिनि फोरोंगिरि राजीव रन्जन, गंगाचरण दन्दा बिद्याराम ME फरायसालिनि फोरोंगिरि देबस्मिता पाल आरो गुवाहाटी सर्व शिक्षा मिशननि फोरोंगिरि कुलदीप सेनजौ होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि आसामनि साब्रै फोरोंगिरिफोरा नासानि इन्टारनेशनेल एस्टेरियड सार्च केम्पेइननि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार जानो हायो। बिनि उनावनो बिथांमोननि महर मुस्रिया नासानि वेबसाइटआव सानखांग्रा महरै जायगा मोनो। थामथियाव दङ। नेशनेल टेलेन्ट सार्च एग्जाम आनजादाव साबा बर' फरायसा फरायसुलिफोरा आनजादाव उथ्रिसारनो हादों। बिसोरनि मुङा फारियै क'क्राझार जिल्लानि आनकित नार्जारी, बाक्सा जिल्लानि अपुर्बा बर', धेमाजि जिल्लानि लहित बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि बिशाल नार्जारी, क'क्राझार जिल्लानि जाहनबि गयारी। ब्रैथियाव दङ। गराय फाख्रिया सोर? बावैसो सान सिगां डिरेक्टर रजनी बसुमतारीया गावनि फैनो गोनां सावथुननि बिमुंजों लोगोसे फावगिरिफोरनि मुंखौ फोसावनायनि उनाव गराय फाख्रिया सोर बेखौ रायजो राजाफोरनो बुजायना होदों। रजनी बसुमतारी बिथाङा गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों लिरदों दि मोनसे जुनिया रोखोमनि गुन गोनां सिख्लाफोरखौ गराय फाख्रि होननानै बुंनाय जायो। बिसोरनि गुन आरो मावनो हानाय गोहोआनो जुनिया जायफोरखौ सरासनस्रा सुबुङा मावनो हाया। महर मुस्रिया इनायनो नायनो समायनाजों लोगोसे बिसोरनि साननाय बिजिरनायाबो गुबुन रोखोमनि जायो आरो समाजाव जानाय खायसे इनायनि बेरेखायै बिसोर जेब्लाबो मिथिनो सोंलु हांखुर जानानै थायो। गराय फाख्रिया मोगथाङाव दंमारोना गैमारा रावबो मिथिया। खायफा बिमाफोरा फिसाजोफोरनि समायना महर आरो मिथिनो हांखुर गोसोखौ नुनानै गराय फाख्रि मुङै न'आव गाबज्रिनाय मुं दोनो। गराय फाख्रिया गासै आयदाफोराव रोंखा राखा जानायजों लोगोसे रंजासुलि गोसोनिबो जायो। बाथियाव दङ। चिरां जिल्लानि केशव बसुमतारीया गंसे ट्राकजों जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जायो। चिरां जिल्लानि सान्थिपुर हालामनि खुंग्रि मारुफारानि केशव बसुमतारीया गुवाहाटी आहमगाव बाथौफुरि जायगायाव थांनानै खामानि मावदोंमोन। थांनाय 12 जुन सनिबारनि फुंनि 5:30 समाव खामानि मावनो थाखायनो थांनो ओंखारलांनाय समावनो खथाबारि होननाय जायगायाव गंसे ट्राकजों गोब्राबै जाब्रबथाय जायो। केशव बसुमतारीनि बिनानावा दुखुजों फोरमायो दि नखराव माखासे रांनि गोबां थुब्ले माब्ले जानानै दं। बिनिखायनो दानि BTR सरकारखौ नायहरनानै फाहामनायाव अनसुंथाइ हरो होननानै खावलायदों केशव बसुमतारीनि बिनानावा। दा केशव बसुमतारीखौ गुवाहाटीनि प्रेक्टिकेल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होननानैबो बिनानावा फोरमायदों। सोरबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला 7896165262 नाम्बाराव खौरां लानो हागोन। दथियाव दङ। क'क्राझार जिल्लानि अफयाखुथियाव सानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि फरिजुल रेहमाना पुलिसनि जिम्मानिफ्राय थांनाय हरनि समाव खारखोमानो नाजादोंमोन। बे समावनो पुलिसआ दायनिगिरि फरिजुल रेहमानखौ आथिङाव गुलि गावदों। दायनिगिरि फरिजुल रेहमानखौ क'क्राझार पुलिसआ नायबिजिरनो थाखाय जाथायथिलियाव लांनाय समावनो बे गुलि गावनाय जाथाया जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।